बयखौबो गिबियावनो बरायबाय दिनै क्लास 10 नि मेथ्सनि सोंनाय बिदां 3.5 नि क्वेश्चन नम्बर 4 नि लास्ट सेकेंड क्वेश्चन्स माने 4 नम्बरखौ आं सल्व खालामगोन नैबे 4 नम्बरनि बे 4 नम्बरनि 4 नम्बर नैबे गिबियावनो आङो बे भिडिअखौ आं बर' मिडियाम आरो बर' जाय माने इंलिश मिडियाम फरायदों बिसोरनि थाखायबो बानायनाय जादों बेनिखायनो बे मोनसे भिडिअआवनो नोंसोरो नायनानै सोलोंनो हागोन ओंखायनो आं दा गिबियावनो बर'नि क्वेश्चन्सखौ फरायगोन आरो बिनि उनाव इंलिश मिडियामनि क्वेश्चन्सखौ फरायनो हागोन स' बर' मिडियामनि क्वेश्चन्सखौ नायना लाग्रोनोसै मोनसे हाइवेआव ए आरो बी जायगाया 100 किल'मिटार गोजानाव दङ गंसे गारि ए निफ्राय आरो गुबुन गंसेया बी निफ्राय एखे समावनो खारजेनबाय जुदि गारिफोरा एखे दिगाव गुबुन गुबुन गोख्रैथियाव खारो बिसोरो 5 घन्टायाव लोगो मोनलायो जुदि बिसोरो गंसेया गुबुन गंसेनि फारसे गावजों गाव खारलाङो बिसोरो 1 घन्टायाव लोगो मोनलायो गंनै गारिनि गोख्रैथिया बेसेबां बेखौ दिहुननांगौ क्वेश्चन्सखौ नोंसोर बुजियाखै जानो हागौ नाथाय आं क्वेश्चन्सखौ बुजायगासिनो दं बिनि सिगां नायग्रो नोंसोर क्वेश्चन्सखौ स' places A and B are 100 km apart on a highway. One car starts from A and another from B at the same time. If the cars travel in the same direction at different speeds, they meet in 5 hours. If they travel towards each other, they meet in 1 hour. What are the speeds of the two cars? दानिया आं नोंसोरनो क्वेश्चन्सखौ बुजायनोसै माने गंनै गारिनो गंनै गारिनि मादाव गंसेया ए होननाय जायगानिफ्राय खारलांजेनदों दै इनिफ्राय बबेसिम खारदों बेखौ होआखै खिन्थु आं हमना लागोन दै मोनसे जायगासिम खारदों आरो जेनेबा थिग बिदिनो गंसे गारिया बबेनिफ्राय खारखोनो बी निफ्राय खारबाय गंसे गारिया ए निफ्राय खारदों गंसे गारिया बी निफ्राय खारबाय बिनिफ्राय माबायदि खारदों होनना बुंदों एआ जाय दिगाव खारदों बीआबो बे दिगावनो खारगोन माने एआ जुदि सानजा खारदोंबा बीआबो सानजा खारगोन एआ जुदि साहा दावखोदोंब्ला बीआबो साहा दावखोगोन एआ जुदि सोनाबहाबा बीआबो सोनाबहा बेया जुदि बेबो खोलाहाबा बेबो खोलाहा फैगोन खिन्थु बिसोर मोनसे जायगायाव 5 घन्टानि उनाव लोगो मोनहैदोंनो माने 5 घन्टानि उनावहाय मोनसे जायगायाव लोगो मोनहैबाय आरो बिसोरो जेरैहाय गंनै गारिया जेनेबा हमना लाबाय नोंसोर गामिनिफ्राय मोनसे गारि खारबाय गुबुन मोनसे गामिनिफ्राय गारि खारबाय हमना लाबाय नोंसोर पिकनिक जाहैदों दानिया मा जाहैगोन नोंसोरो हमना लाबाय 5 घन्टानि उनाव मोनसे जायगायाव लोगो मोनहैलायबाय नोंसोरो बुजिखानांगौ जे ए निफ्राय खारनाय बी निफ्राय खारनाय खनसेनो मोनसे जायगायाव लोगो मोनलायनोब्ला एसे गुबुन गुबुन गोख्रैथिजों खारनांगोन एआ बांसिन स्पिडजों खारनांगोन मानो होनबा बीआ एसे आवगायना दंखायो जुदि एआ बिथिं खारलाङोब्ला बेबायदिनो एआ जुदि बिथिं खारलाङोब्ला बीआ एसे स्पिडसिन खारनांगोन जों बे बाथ्राखौ बुजिखानांगोन दा नाय बिसोरो मोनसे बाथ्रा बुंदों ए आरो बी नि गेजेराव मा होनो बेसे गोजाननो 100 किल'मिटार गोजाननो जोबोद गोजान थारमाने होमबा एजों बीजों नोंहा 100 किल'मिटार गोजानखा एआ बीखौ मोनहैनोनो बहुद टाइम नांखागोन दा बिसोरो एआ गंसे गारिया ए निफ्राय खारबाय गंसे गारिया बी निफ्राय खारबाय खारै बिसोरो मोनसे जायगायाव लोगो मोनहैलायबायनो हमना लाबाय बे जायगाखौ आं मा हमसै सि होननानै हमना लानोसै अके मोनसे जायगायाव लोगो मोनहैलायबाय बिसोरो आरो बै जायगाखौ आं सि होननानै हमना लाबाय होमबा एआ बांसिन स्पिडजों खारनांगोन ना बीआ बांसिन स्पिडजों खारनांगोन नोंसोर मिथिखाबाय एआ बांसिन स्पिडजों खारनांगोन होमबासो नैबे बीखौ लोगो मोनहैनो हागोन बियो बहा सिआव दा जोंनाव मा सोंदों ए आरो बी बेनिफ्राय खारनाय गारिनि गोख्रैथिखौ सोंदों आरो नेक्स्टआ जाहैबाय नेक्स्ट कन्डिशना ओरैबायदि नेक्स्ट कन्डिशना जाहैबाय गारियाथ' ए आरो बी निफ्राय स्टार्ट जादों नाथाय बिसोरो दानिया गावजों गाव बे ओरै खारबोदों बे ओरै खारबोनानै 1 घन्टानि उनाव बिसोरो मोनसे जायगायाव लोगो मोनलायबाय बै लोगो मोनलायनाय जायगाखौ आं हमना लाबाय डि होननानै हमना लानोसै होमबा ए निफ्राय खारबोनाय गारिया बी निफ्राय खारबोनाय गारिया 1 घन्टानि उनाव बहा लोगो मोनलायगोन डि बिनिफ्राय बेखौ खारबोबाय बेबो बिनिफ्राय खारबोबाय आरो होमबा ए निफ्राय खारबोनाय गारिया बी निफ्राय खारबोनाय गारिया 1 घन्टानि उनाव नैबे जायगायाव लोगो मोनलायो बिदिब्ला बे ए आरो बीआ बेसेबां स्पिडजों खारनो गोनां जागोन जों बेखौ दिहुननांगौ आरो होमबा बेवहाय मोननै कन्डिशन गंसे गारिया जुदि
एखे दिगाव खारोब्ला C जायगायाव लोगो मोनहैलायो आरो गावजों गाव मोखांजों मोखां दिगाव खारलायलायोबा D जायगायाव लोगो मोनहैलायो होमब्ला जोङो गंनै गारिनि गोख्रैथिखौ बोरै दिहुनगोन नायदो नायलांबाय थादो दानिया आङो नोंसोरनो सल्भ खालामनानै होनोसै कुइसन्सखौथ' बुजिखाबाय जानांगौ नोंसोरो बिदिब्ला बिसोर जोंखौ मा सोंदों गंनै गारिनि गोख्रैथिया बेसेबां होनना सोंदों जों बेखौनो हमग्रोगोन अके होमबा जों नैबेबायदि हमना लागोन हमबाय एनिफ्राय खारनाय गारिनि गोख्रैथिया बेसे x किल'मिटार/आवार किल'मिटार/आवार माने बियो गोख्रैथिनि सानगुदि दै बियो माने स्पिडनि मोनसे इउनिट बेनिफ्राय बिनिफ्राय खारनाय गारिनि स्पिडखौ जों मा होननानै हमना लाखो गोख्रैथिखौ y किल'मिटार/आवार होननानै हमनानै लाबाय दानिया फैदो कन्डिशनाव अके कन्डिशनखौ बुजिनो थाखाय नोंसोरो आं दानि बावैसो आखिनाय नैबे सावगारिखौ नोंसोर बुजिनांगोन होमबा एनिफ्राय खारनाय गारिया फार्स्टआव मासिम खारदों C सिम खारदों होमबा E आरो B आ जे C बिन्दोआव लोगो मोनहैलायदों होननानै बुंदों बिदिब्ला E आ C सिम खारदों B आ मासिम खारदों C सिम खारदों होमब्ला E आ एनिफ्राय खारनानै C सिम बेसे जानथाय खारखो माने एनिफ्राय C सिम बेसे गोजान जों बेखौ गिबियावनो दिहुनना लाग्रोनि अके स' आं बेखौ लिरगोन ओंखायनो देयरफर आच्छा र' बिनि सिगां जों मोनसे हमना लाग्रोनि होमबा जोंहा साबसिन जागोन हमबाय लेट A आरो B निफ्राय स' जों बेखौ हमग्रोनांगोन माने A आरो B निफ्राय गारिया एखे दिगाव खारोब्ला C थावनियाव लोगो मोनलायो होननानै जों हमग्रोनांगोन बेखौ जों लिरखाबाय आरो गावजों गावनि फारसे खारलायोब्ला माने गावजों गावनि दिगाव खारलायोब्ला A आ बिथिं B आबो बिथिं खारलायोबा मायाव लोगो मोनलायो C होननाय थावनियाव लोगो मोनलायो होननानै हमना लाबाय अके स' इंलिश बिदाम फोननानै बिदि लिरना लाबानो जाबाय लेट द कार्स रानिं फ्रम A and B in same direction meet at C and meet at C if they travel towards each other माने नै आं बुजायना होनि नोंसोरनो आं दहाय नोंसोरनो सावगारि बानायना खिन्थादोंमोन ना नै A निफ्राय खारनाय गारिया बहा लोगो मोनलायो नैबे B निफ्राय खारगोन आरो A निफ्राय खारगोन गंसेया बिसोर बहा लोगो मोनलायो C आव लोगो मोनलायो जास्ट आं बेखौ लिरदों आरो जुदि बिसोर गावजों गावनि दिगाव खारलायोब्ला A निफ्राय खारनाय आरो B निफ्राय खारनाय बहा लोगो मोनलायो D सरि नैबे D जागोन दे आं बेखौ C लिरफ्लांदों नोंसोर बेखौ D होनानै ला D बेखौ D होनानै ला बुजिबायना बयबो आं जास्ट बेखौनो हमदों आरो दानिया नायदो नोंसोरो एकर्डिं टु कुवेसन्स माने सोंलु बायदिब्ला जों मा लिरनो हायो नाथाय बिनि सिगां नों मोनसे दिहुनना लाग्रो होमबाना नोंहा साबसिन गोरलैसिन जागोन A निफ्राय C सिम जानथाय माने A निफ्राय C सिम जानथायखौ आं माजों फोरमायगोन AC अके नाय थारमाने माखौ होननाय जादों E निफ्राय खारनाय गारिया C सिम खारबाय नङा होमबा E निफ्राय C सिम बेसे गोजान आं बेखौ दिहुननो नागिरदों बेखौ दिहुनोबा नोंहा सबसे गोरलै फर्मुला मोनसे दङ बे फर्मुलायानो मा गोख्रैथि जायखौ जों स्पिड होनना बुङो इंलिशआव स्पिड इक्वल टु बारलांनाय जानथाय जायखौ जों डिस्टेन्स होनना बुङो दे आरो जाबाय नांनाय सम जायखौ जोङो टाइम होननानै बुंनाय जायो माने जोंनि फर्मुलाया बेनो S इक्वल टु D बाय T S माने स्पिड जायखौ जों गोख्रैथि होनना बुङो D माने डिस्टेन्स कभार्ड जायखौ जों बारलांनाय जानथाय होनना बुङो आरो T माने सम दायो जों सोरखौ दिहुननो थांगासिनो दङ नैबे बारलांनाय जानथायखौ माने D खौ होमबा नों D खौ दिहुनोब्ला S जों T जों सानजाबबानो माल्टिप्लाइ खालामबानो D खौ मोनगोन ना माने नैबे T आ आथिं लांबा सानजाब जाहैगोन होमबा बारलांनाय जानथायखौ दिहुनोब्ला नोङो S जों T जों सानजाबनांगोन माने स्पिडजों समजों सानजाबनांगोन अके दा मा होनदोंमोन A निफ्राय खारनाय गारिया C आव मोनहैनो बेसेबां सम नांगौ होनदोंमोन 5 घन्टा सम नांदों होनदोंमोन माने B आबो C सिम मोनहैनो 5 घन्टा A आबो C सिम मोनहैनो 5 घन्टा नांगौ होनदोंमोन नङा होमबा माने 5 घन्टा नांगौ होनदोंमोन होमबा जोंहा टाइमा बेसे जाना दङ 1 मिनिट टाइमा
5 घन्टा जाना दङ अके होमबा स्पिडालाय स्पिडा ए निफ्राय खारनाय गारिनि गोख्रैथिखौ नैबे ए निफ्राय खारनाय गारिनि स्पिडखौ आं मा होननानै हमना लादों x किल'मिटार पर आवर बेसेबां हमना लादों नायफिन ए निफ्राय खारनाय गारिनि गोख्रैथि x किल'मिटार पर आवर नै ए निफ्राय खारबानो बै गारिनि स्पिडा नैबे ए निफ्राय खारबानो दै बे ए निफ्राय खारबाबो आरो नैबे ए निफ्राय खारबाबो बिनि स्पिडा x किल'मिटार पर आवर होननानै जों हमनानै लाबाय होमब्ला जोंथ' स्पिडखौ मिथिखागौ आरो नांनाय समखौबो जों मिथिखागौ होमबा जों ए निफ्राय c सिम आरामसे जानथाय दिहुननो हायो बुजिबायना बयबो ए निफ्राय c सिम बेसे गोजान जों बेखौ दिहुननोब्ला ए निफ्राय c सिम थांनायाव गारिया बेसेबां स्पिडजों थांदों बेखौ मिथिनांगोन बेनिफ्राय बेसे सम नांदों होमबा जोंहा स्पिडा बेसे x होमबा जों x जों 5 जों सानजाबनानै मोननायखौ मा लिरनो हायो 5x d = 5x माने ए निफ्राय c सिम बेसे गोजान 5x बुजिबायना ए निफ्राय c सिम बेसे गोजान दङ 5x ओंखायनो आं निबो लिरगोन ए निफ्राय c सिम जानथाय ac 5x किल'मिटार पर आवर जागोन नाथाय आं बेखौ लिरलायनाय नांला लिरनांगौ गोनांथि गैला होमबा ए निफ्राय दानिया b निफ्राय b निफ्राय c सिम जानथाय इंलिश मिडियामफोरना लिरबानो जाबाय ओरैबायदि आं इंलिश मिडियामफोरनिखौ बुंना होनोसै द डिस्टेंस फ्रम a to c ओके निफ्राय नैबेखौ लिर द डिस्टेंस फ्रम b to c होमबा b निफ्राय c सिम बेसे जागोन 5y जागोन मानो 5y जागोन नाय आं बुजायना होनि गारिया बबेनिफ्राय खारदों b निफ्राय खारदों नङा होमबा बेसे स्पिडजों खारदों y किल'मिटार पर आवर y किल'मिटार पर आवर नै आं हमना लादोंना b निफ्राय c खारनाय गारिनि गोख्रैथिया बेसे y किल'मिटार पर आवर माने b निफ्राय बेसे स्पिडजों खारदों बियो y किल'मिटार पर आवर जों खारदों होमबा b निफ्राय c सिम जानथाय दिहुननो थाखाय नोंहा गारिनि स्पिडखौल' मिथिनांगौ ओके माने नैबे फर्मुला जोंहा s into t equal to d स्पिडखौल' मिथिनांगौ होमबा स्पिडा बेसे y बेसे सम नांदोंनो ओरैबायदि होननाय दं दै ए निफ्राय आरो b निफ्राय खारनाय गारिया 5 घन्टानि उनाव लोगो मोनलायो थारमाने b आ c सिम मोनहैनो खै घन्टा नांदों 5 घन्टा सम नांदों होमबा नै 5y equal to मा मोनगोन जोङो d बयबो बुजिबाय जानांगौ माने b निफ्राय c सिम बेसे गोजान 5y गोजान 5y गोजान नै अके स' दानिया नायदो नैबाव नायफिन दै सावगारियाव नायफिन होमबा नों मा खालामनो हायो बिनिफ्राय ए निफ्राय c सिम ओरै लिरनो हायो ना हाया ac equal to ab plus bc लिरनो हागोन हाया नायलाय नों ab माने नै बेसां bc माने बेसेबां बा बेनिफ्राय बिसिमखौ जों जमा खालामबा माने प्लास खालामबा माखौ मोनगोन कमप्लिट माखौ मोनगोन ac खौ मोनगोन ना ओंखायनो जों मा लिरनो हागोन बेनिफ्राय ac equal to ab plus bc बेवहाय जास्ट नों बाव लिरना ला हियर बा बेवहाय मा ac equal to ab plus bc नैबेखौ लिरबाय दे ab plus bc a निफ्राय b सिम बेसे गोजान b निफ्राय c सिम बेसे गोजान प्लास खालामबा जों ac खौ मोनगोन होमबा दानिया नायदो एक मिनिट होमबा जों ac खौ बेसे मोनखो नै ac खौ जों मासाव बेसे मोनखो 5x मोनबाय बेखौ गासिबाव फज' ab खौ बेसे मोनखो ab खौलाय होनाय दंखायो नङा होमबा होनाय दंखायो नै ab मानि मा नाय a आरो b नि गेजेरनि जानथाय गंसे गारिया ए आव दङ गंसे गारिया बि आव दङ बिसोर बेसे गोजानाव दङ होनना बुंखादों 100 किल'मिटारनि गोजानाव माने ए निफ्राय बि सिम गोजाना 100 माने ab आ 100 अके ab नि जायगायाव ओंखायनो आं 100 लिरनो हागोन bc खौथ' नै मोनखाबायना 5y होमबा जों दानिया नायदो बेखौ मा लिरनो हायो आं नैबे y खौ बिथिं आलासि जानो लाबोनोसै माने 5y खौ होमबा बियो माइनास जाफैगोन बिथिं थागोन 100 अके होमब्ला नाय आं जुदि 5 खौ कमन लायोब्ला 5 कमन लायोब्ला मा जागोन नै बिदि लिरनो हागोन आं 5 into x 5x 5 into y 5y नङा होमबा x minus y खौल' लाखियोब्ला 100 खौ 5 आ रानगा जाफैबाय नै 5 आ x minus y जों सानजाब जाना दङ दायो दै ब्रेकेटनि बाहेरायाव दं माने ओंखायनो बे बिथिं रानबा थांबा रानगा जाहैगोन होमबा बेखौ रानबा 20
होमबा जों बेसे मोनगोन x माइनास y इक्वल टू 20 नैबेखौ जोङो नाम्बार 1 समानथाय होनसै बे जाबाय गिबि कन्डिशन गिबि कन्डिशन दानिया सेकेन्ड कन्डिशनाव फैदोलाय जोङो नैबाव ओरै लिरनांसिगोन a निफ्राय c सिम जानथाया बेसे जागोन e निफ्राय c सिम जानथाया जेरै जोंहा 5x जादों नङा होमबा 5x जादों होमबा e निफ्राय d सिम बेसे गोजान जागोन e निफ्राय d सिम बेसे गोजान जागोन बेनिफ्राय d निफ्राय b सिम बेसे गोजान जागोन जों बेखौ लिरनांगोन अके थिग बेबायदिनो ओंखायनो आं नैबाव ओरैल' लिरनोसै जास्ट नैबिदिल' लिर थिग बेबायदिनो सिमिलारलि इंलिश मिडियामफोरना थिग बेबायदिनो सेकेन्ड कन्डिशनाव आं बेवहाय मा लिरदोंमोन AC नङा होमबा AC माने A निफ्राय C सिम जानथाय होमबा आं बेवहाय मा दिहुनसैलाय बेबायदिनो E निफ्राय D सिम जानथाय बेखौ आं मा लिरगोन अनलि AD A निफ्राय D सिम BC गोजान माने गारिया A निफ्राय खारनानै D आव मोनहैदों आरो B निफ्राय खारनायाबो D आव मोनफैदों 1 घन्टानि उनाव मोनफैदों दै 1 घन्टानि उनाव जों बेखौ दायो नायगासिनो दङ दे बे सेकेन्ड कन्डिशन होमबा A निफ्राय D सिम बेसे गोजान बेखौ दिहुननो थाखाय आं A निफ्राय D नि गोजान होनालासिनो आं AD ल' लिरनोसै जेबो नङा बियो बुजिबायना जेबो नङा एक मिनिट दै एसे डिस्टार्ब जादों होमबा AD आ बेसे जागोन आरो BD आ बेसे जागोन बेखौ जों दानिया दिहुनसै जों मा दिहुननो थांगासिनो दङ दहाय जोङो मा दिहुनदों मिथिबायना A निफ्राय बबेसिम खारदों C ओंखायनो जों AC दिहुनदों आरो गंसेया मानिफ्राय खारदोंमोन B निफ्राय ओंखायनो जों BC दिहुनदों दानिया मा A निफ्राय खारनानै बबेसिम खारदों D सिम ओंखायनो जों AD दिहुनगोन B निफ्राय खारनानै बबेसिम खारदों D ओंखायनो जों BD दिहुनगोन नाय बयबो नाय A निफ्राय D सिम बेसे गोजान जों बेखौ दिहुनोब्ला E आ बेसे स्पिडजों खारदों बेखौ मिथिनांगोन आच्छा जों दहायनो हमना लाखाबाय E आ x km/h स्पिडजों खारदों x km/h स्पिडजों खारदों बेनिफ्राय बेसे सम नांदोंनो E निफ्राय D सिम मोनफैनो 1 घन्टा सम नांदों कुइसन्सआवनो होखानाय दं होमबा E निफ्राय D सिम बेसे गोजान जागोन जेबो गोरा गैया फर्मुला बाहायदो S * T = D फर्मुला बाहायदो स्पिडा बेसे x नांनाय समा 1 होमबा बारलांनाय जानथाया x जों 1 जों सानजाबनानै मोननाया मा x आनो होमबा बारलांनाय जानथाया बेसे x AD आ x बेनिबायदिनो BD खौबो बोरै दिहुनगोन B निफ्राय D सिम बेसे गोजान बेखौ बोरै दिहुनगोन नाय B निफ्राय गारिया बेसे स्पिडजों खारदों बेखौल' मिथिबानो जाबाय B निफ्राय गारिया y km/h स्पिडजों खारदों होननानै जों अलरेडि हमनानै लाखाबाय नै B निफ्राय खारनाय गारिनि गोख्रैथिया y km/h पर आवार होमबा B निफ्राय D सिम बेसे गोजान जागोन B निफ्राय D सिम सौफैनोबो 1 घन्टा सम नांदों होमबालाय मा जागोन y km/h नैबे फर्मुलाखौ बाहायबाय जों S * T = D स्पिडा y मोन नांनाय समा 1 मोन 1 घन्टा मोन y * 1 y D = y माने नैबे B निफ्राय D सिम बेसे गोजान y स' बेवहाय y बेवहायलाय जों मा लिरनो हायो बेवहायथ' जोङो दहाय नैबिदि लिरनो हादोंमोन नाय AC = AB + BC लिरनो हादोंमोन बेवहायलाय मा लिरनो हागोन बेवहाय नैबेखौ लिरनो हागोन जोङो नाय आं खिन्थानि बेवहाय जों मा लिरनो हागोन AB गासैखौ नाय A निफ्राय B सिम बेखौ खनसे लिरना ला A निफ्राय B सिम गासैखौ खनसे लिरबाय बेनिफ्राय ससेखौ लिरदो A निफ्राय मासिम D सिम AD प्लास बेनिफ्राय माखौ लिरदो B निफ्राय D सिमखौ लिरदो माने A निफ्राय D सिम A निफ्राय B सिम बेसे गोजान बेखौ मोननोब्ला A निफ्राय D सिम D निफ्राय B सिम बा B निफ्राय D सिम जों प्लास खालामनो मोनगोन अके बानायदो AB माने मा A आरो B नि गेजेराव जानथाय माने गंसे गारिया A आव दङ गंसे गारिया मायाव दङ B आव दङ A आरो B नि गेजेरनि जानथायखौ जों बेसे होननानै मिथिखादों 100 किल'मिटार होनना मिथिखादों नै A आरो B बे A आरो B आ 100 किल'मिटार गोजानाव दं दै ओंखायनो AB आ मा जागोन 100 बे होखानायसो AD खौ बेसे मोनखो x BD खौ बेसे मोनखो y होमबा जों बिदि मोनबाय बेखौ जों ओरैबो लिरनो हायो x + y = 100 नि बिदिबो लिरनो हायो बेखौ आं मा होनसै नाम्बार 2 स' जोंहा कन्डिशना जोब्बाय जोङो समानथाय 1 आरो समानथाय 2 मोनबाय
दानिया नायदो नोंसोर बेखौ मोनथाम आदबजों सल्भ खालामनो हायो मा आदब बियो फज'स्लायनाय आदब जायखौ जों साबस्टिटिउसन मेथड होनना बुङो मोनसेया जाबाय खोमोरनाय आदब जायखौ जों एलिमिनेशन मेथड होनना बुङो आरो मोनसेया जाबाय सानजाब दानखाव सानजाब आदब जायखौ जोङो क्रस माल्टिप्लिकेशन मेथड नाथाय आं बावहाय खोमोरनाय आदबजों बानायगोन खोमोरनाय आदबजों साबसिन गोरलै जागोन बियो फज'स्लायनायजोंबो गोरलै जागोन गोरा जानाय नङा खोमोरनायजों खिन्थु बानायबा नोंहा दसेनो जोबगोन मानो दसेनो जोबगोन नायखा बावहाय मा बावहायबो 1x बावहायबो 1x समान समान बावबो -1y बाव +1y समान समान जाना दंजोबखायो समान समान जाना थायोब्ला नोङो प्लास खालामनानै होबानो जाबाय बा माइनास खालामना होबानो जाबाय नाय प्लास खालामना नोङो जुदि x खोमोरनोब्ला नोङो माइनास खालामनांगोन मानो माइनास खालामनांगोन x नि मानाबो प्लास y नि नैबावबो x नि माना प्लास नाथाय y खौ खोमोरनोबा नोंहा बेवहाय मा माइनास बेवहाय प्लास ना इसिना मिलायलाया बेलेग बेलेग ओंखायनो नों 1 जों 2 जोंल' प्लास खालाम बिनि थाखाय नों लिरदो देयरफर 1 + 2 इंलिस मिडियामफोरा नैबे बेवहायनिखौ हियर होननानै लिरबानो जाबाय जेबो टेनसन गैया बे इट्स हियर स' 1 + 2 माने समानथाय 1 जों 2 जों प्लास खालामसै डाइरेक्ट अके समानथाय 1 जों 2 जों डाइरेक्ट प्लास खालामसै जोङो होमबा समानथाय 1 आव दं सानजा लागोथिं माने नै बिथिं मा दङ x - y दङ प्लास नैबेहा बिथिं मा दङ x + y दं बेहा बिथिंजों प्लास जागोन बेनिफ्राय बेहा बिथिं मा दङ 20 बेहा बिथिं मा दङ 100 होमबा मा जागोन 20 + 100 आंनि सिगांनि भिडिअखौ नायबानो बुजिखागोन नोंसोरो बोरै खोमोरनाय आदबजों बानायनांगौ आं थख' बुजायना होजोबबाय सिगांनि भिडिअआव नोंसोर नायबानो जाबाय बेजों प्लास जागोन 1 जों 2 जों प्लास खालामनाय माने 20 जों 100 जों प्लास जागोन अके होमबा मा जाखो नायदो -y + y दानजाबाय नानै गोमोरबाय बेखौनोथ' गोमोरनाय होनो बेयो -y बे +y समान समानबा दानजायो माने 0 जायो दानख'लायनानै होमबा जोंहा बावबो x दं बावबो x दं माने बावहाय मोनसे x दं बावहायबो मोनसे x दं आरो एखे बेनो बे होमबा मोनबेसे x दङ मोनसे मोननै x दङ माने 2x बिसोर मोननैजों लोगो नांनानै 120 जासिगोन होमबा नोङो x नि मानखौ बेसे मोनगोन x नि मानखौ आरो 2आ बिथिं रानग्रा जाहैसिगोन होमबा नों बेसे मोनगोन 120 थाखाखौ सानै मानसिजों रानबा 60 मोनो बे x नि मानखौ नोङो 1 आव फज'यो ना 2 आव फज'यो होमबानो नों x आरो y नि मान मोनबाय जेबो गोरा गैया नङा होमबा ओरैबायदि गोरलै स' नोंनि गोसो बबेयाव फज'यो आं 1 आव फज'नोसै ओंखायनो नैबे बाथ्राखौ लिरनांगोन x नि बे मानखौ समानथाय 1 आव फज'नानै इंलिस मिडियामफोरना लिर पुटिं दिस भ्यालु अफ x इन इकुवेशन नम्बर 1 स' समानथाय 1 आव मा दंमोन खनसे लिरना लानोसै x - y = 20 समानथाय 1 माने इकुवेशन नम्बर 1 आव नाय आं खिन्थानि नुदोंना नै इकुवेशन नम्बर 1 नोंसोरो x - y = 20 बेखौ आं फज'नोसै नालाय बेखौ आं खनसे लिरना लाफिनबाय x खौ बेसे मोनदोंमोन x खौ नै 60 मोनदोंमोन ना बेखौ फज'दो आं बेखौ बैथिं बारहोनोसै होमबा मा जागोन -y ल' थालांबाय बेयो बैथिं थांबा 60 जाहैबाय नोंहा नै नायदो बेवहाय दङ माइनासा 60 ता प्लासआ 20 ता होमबा बिसोर मोननैजों दानख'लायगोन माइनास जालायगोन होमबा 60 निफ्राय 20 खौ माइनास खालामबा बेसे मोनगोन 40 नाथाय माइनासा बारा ओंखायनो माइनासा थाबाय होमबा मोनसे माइनास दानदो नै y = बेसे मोनखो 40 होमबा नों x आरो y नि मान मोनबाय नङा होमबा बे x आरो y नि मानखौ नोङो फार्स्टआव जे हमदोंमोन ना आङो नै आं खिन्थानि नैबे a निफ्राय खारनाय गारिनि गोख्रैथिखौ जों x होननानै हमना लादोंमोन बे x खौ आं बेसे मोनखो बे x खौ आङो 60 मोनबाय नै ओंखायनो नों लास्टआव लिरनांसिगोन देयरफर a निफ्राय खारनाय गारिनि गोख्रैथिया 60 km/h इंलिस मिडियामफोरना लिरदो देयरफर the speed of car running from a is equal to मा 60 km/h आरो मा हमबावदोंमोन b निफ्राय खारनाय गारिनि गोख्रैथि बेखौ लिरदो लास्टआव देयरफर b निफ्राय खारनाय गारिनि गोख्रैथिया y खौ जों दानि बेसे मोनखो 40 ना बेखौल' जास्ट लिरना होबानो जाबाय आं बुंखाबाय लास्टआव मा लिरनांगौ देयरफर होनानै a निफ्राय खारनाय गारिनि गोख्रैथिखौ x नि जायगायाव x नि मानखौ फज'दो बेनिफ्राय आरो b निफ्राय खारनाय गारिनि गोख्रैथिया लिरनानै y नि जायगायाव y नि मानखौ फज'दो होमबानो नोंहा बास जोब्बाय एन्सारखौ नोङो फोजोबबाय होननानै हमनो हाबाय आरो माने मिथिदो अके बेखिनियानो गाइस आं उननि भिडिअआव नोंसोरनो आरोबाव लास्ट कुवेश्चन्स दङ बेखौ सल्भ खालामसै बिनि उनाव आं एक्सारसाइज 3.6 खौ थांगोन बेखौ आं फोरोंनो हागोन नोंसोरनो सिन्था खालामनाङा नोंसोरो
आंनि भिडिअखौल' नोंसोर मोजां गोसो होनानै नायबाय थाबानो जाबाय। गोसो होनानै नायोब्ला बुजिगोन, गोसो होनानै नायाब्ला बुजिनाय नङा। आंनि उननि भिडिअआव नोंसोरखौ लोगो मोनगोन होननानै आं आसा खालामबाय। आरो बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना माबायदि मोनखो अननानै कमेन्ट खालामनो दाबाव। नोंथांमोननि कमेन्ट खालामनाया आंनो आरो थुलुंगानाय होयो। आरो लोगोसे भिडिअखौबो लाइक खालामनो दाबाव। बेबायदि खस्थ' खालामनानै बानायनाय भिडिअखौ लाइक खालामाब्ला आरो माबायदि भिडिअखौ लाइक खालामबावगोन। स' जायखिजाया गोजोननाय थाबाय आंजों सम होफानायनि थाखाय। थेंक इउ।